Hello लोगोफोर नोंथांमोननि बे बिबि ब्लग बायदिसिना बय Isin juga. Ayo ini. Apa? Kon ala bazak. Kon jok. Teman-teman coba-cobain naik teman-teman video guys. Like, share, komen खालामना होदो दाबो खालामना होदो. गाव सिला जोबना होबानो जाबाय आरोना.
बैथिंबो दं नै गबाय गोमोन थोसिगोन मोनासो जाबाय नै आइथें नङा इफोरलाय इफोर गोमोन बगदाव सोदों नों केसरा माबायदि सोदो आरो दंबावोसो गोमोन जोंख्रि नांगोन आरो बिथाया आखा दंबावोसो थाइसे गोमोन नुदों आं नुबायना एरा गाइस देखो टेस्टी है यार अभी यहाँ पर उठने वाला है और में हैं बढ़िया इधर मैं हूँ इधर उरी मैला इधर मैं हूँ और इधर बोगी है वो ये देखो गाइस वो गिर गया ये देखो इसको भी खाने वाला है और ऊपर देखो ऊपर और रहा गाइस उधर भी है देखो क्या कर रहे हो बच्चा so guys ada zengkrina ni sai mana Hasan iba konna dah देखो guys oh adi khari dong kayak oh timbu do adi khari gini ne adi khari deh tolong ne ये पंखे ने खड़ी गए गिरने वाला था और इधर भी अब इधर जाने वाला है मैं अब रे मैला हुआ बे आया अरे खड़ी नहीं यार Yeah, coba. Langsung kong bisa. Onda. हो गया रे गाइस बहुत सारा हो गया ये हो गया रे तो देखो पट गया खोरो भाई और इधर देखो मामला ada guys naik berbagi demare ini fiting video naik guys cara इधर देखो एक मिला है मेरे को ये देखो इसको मैं खाने वाला है ओ दान जाना फिर करे एक छोटा वाला अच्छा है उसको खाने खोरा सा वैसे खोरा ने mini desa ini kau jual apa? Aku lanjut guys. Sikawa udah senal deh. Kon baru kon tuh? Boleh kon? Tahu ada gumat nih. Ini kawan kau nak ni guys tanya Pwran khaiba Pwran la nongaba denang hai mane जानो लुगैना जानो लुगैबाबो मोनजानाय नङा बेनिखायनो खाथियाव दङ
खाथि दंबाथाय फोरानना लाखा फोराननानै मजा थाइसे थाइसे जानाबाय हबानो जाबाय ना माने फोराननाया गोथाव जायो ना फोराननाय फोरानना दोनखादो फोराननानै राननाया एसे गोथाव जायो बे जानो मा लुगैब्ला बेखौ बेनिखायनो फोराननाय गिदिर जाहा गास खमायदो मनासे जागोन बिदि जिनबाय खन मेले एखे बादुला खन oh जालांबाय tadi भिडिअखौ माबोरै नांगौ भिडिअखौ मोजां नुब्ला लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' बाय बाय गाइस